Hello guys, log. Good morning all, everyone. I am understand. Oh sorry, I am understand the do not disturb. Right now today, HD stream happen. So let's play today only Erangel. Nana off खालामदो. फुंनि 3टा ना बेलासिनि? नङा बेलासिनि गैला मैया थाब उन्दुलांबाय मैदेर ओंखारो थाब उन्दुनांगौ फाग्लासो आं रेजिस्टार खालामबाय दै माबाखौ फुंनि 3टा जाबाय बायनायाव फाग्ला जाना हरना सोरा गेलेयोना फुङाव फुं 3टायाव What is this? मा होनदों? Good morning This everyone. is a simulation This game is 1 set in a PM virtual right world now. and does not represent We real have life. morning. Please play in moderation. Take frequent breaks एबार and play 1080p आव होदों दै responsibly. आं स्ट्रिमखौ नोमफा खर' कारेन्ट थांना होलायबाय बैथालाला सेस दाना सेस दाना वाइफाइआ बन्द जाबा सेस आरोना 1080p आवहाय मबाइल डाटायाव स्ट्रिम जायाना 1080p होदों आं बलार दिनै बला जायो माथो इनभार्टार लादोलै सार मा लानो इनभार्टार लादो लाइन थांफा खस्थ' जाथारना कारेन्टआ हन्डा फांखा दङ मोनजाया हन्डायानो दं बेनाव बाल गोगोमानो दङ थावल' नांगौ थावा टेनसन गैया ओमफ्राय कानेक्सनखौसो रोङाखै बोरैजाय खेबसेनो अभारअल कानेक्सनखौ बानायहोनांगौ नोंसोर खालामलाबायबा खामलाबायगोन बानायहो बानायहोनांसो जों खालामबानो जाखाया र' ब्राइटनेस बारायनानै लानोसै खामस्लाजोबगोन नामा हन्डायाबो थांगोन रुमनाबो थांगोन फांखा थांगोन दा ओमफ्राय गरम जाबायना सेस पूरे 4 बंदे होते तो इधर तो मरना चाहिए था। चलो आईजीएल करो गोदाव सोराव मिथिबाय फुरा टिमखौनो एड खालामजोबदों बाल सिथोब बे मानसिया दहाय नङाबा सोर फाग्ला थांलाबाय ओमफ्राय डाइरेक्ट मानसि मैदेर टिमब्रा क'क्राझार बय मैदेरनि सोरबा टिम फान्थाव स्रि फिसाय आसोला फान्थाव स्रि फिसाय नालाय जेबो नङालै खालामथों माथो ओंखारलाजोब्बाय मानसिफ्रा माबाल'सै 100 जनल'सै मेम्बारा 140 मोन टटेल बाइफारनि पारमानेन्ट लकेसना नैबे मिलिटारि बेसखा आसामफोरना सुगाव फैनो नामा फैनानै दायोहाय आरो रज'आ ओंखारनांगौ ना सोर जाखो आच्छा लिंगासो चलो जेबो नङा मिलिटारि बेस थांगोनलै आईजीएल करो बाइफारखौ गावनो नेलाय प्रब्लेम खालामगोन गैला मैया फ्रेंकिया खोन्थाजोबदों जोङो अबाव थायो गासै अबावहाय मुभ खालामो खोन्थालाजोबदों आसला मा जिराद बिसिनि माबाफोरा रटेसनखौ गावसिनिखौ बाइफारनि बेखौ बाइफारमोननिखौ ए गेलेफायोना गावहा आच्छा गरम जाबायना दाना कारेन्ट थांना होबाय रायजोफोर हेलौ एभ्रिवान निफ्राय गेबगन बाइकआवसो गेलेनोसै आं बाइकआवसो गावनो हासिन माथो जाम्बालाय नोङो सालायबाय थाना बाइकआव हेडशट होनदों नामा मैया औ रा हेडशट देनजारलै नों इन्टारनेसनेल बायदि अ इनिमि दं नेक्स्ट बिल्डिंआव इनिमि गैयाबा बाल आया हनै बिल्डिंआव सिथोबा गन नांगौ I need a weapon. आइसेबो गैया सार मोनबाय आंहा हरदो नामाखौ आंनो I got गसेयाव सार supplies. शटगाना दे मोनगोन गोजौआव मोनगोन स्कारल मोनबाय स्कारल I have a weapon. ओइ सेस लिंगाया माने जाखो ओले सेस मा खालामनांगौ I got supplies. ओइ बटसो बेयो बेस्टेज जेबो गैयालै मा खालामनांगौ ओइ सार साथाम दं बाल बिगुरफ्रा औ आं माबा फैनो दे र' हरसे खेबसे नक खालाम ओइ सिथ' आंनावबो नै फांथेबायसो मारै जाखो र' नुला आं जेबो जाम्बालै नों बैसारमोन खनायाव दं बिसोर आं बेनिफ्राय नायनि र' स्मक फैनो रास खालामसैलै सालाखौ
नि उनावबो दं नि जिङावबो दं एके मोनफैबाय खारनो फैबायलै चार्ज जैब है र' गोलैबावसो गैया आरो फैदो साइकेल लाना सालायनो नामा सारमोन र' साइकेल सालायनो र' फैदो र' इबोथिं दङ आंथिं सासेनो गैला नैबे गेजेरावसोलै अके जाम्बानि साइकेल सालायगासिनो दं सासे उराव अबहाय बे गेजेरावसो नोंहालै एसे सार ओइ दांसो बे Enemies ahead! नोंहालै सारनायासो बिलाय ए हरैसो दं गेजेरावबो दं सानै दं बाल बारजोब्बाय लेब्र' सासे बारबाय सासे Awesome. बरिया ओइ केयारफुल सार केयारफुल एसेल' नांबायलै बिसिनिया दंना गैला गैला साइडआवसो दं खोमा बेयाव गैला हेसे लिंगिया TDM गावहैदो ओंखारनानै ओइ दङ नै साइडआव ओइ नै ओरैजाय दं नांबाय चलो आगे बढ़ो गाइस लोग बेस्ट लागे रे बेस्ट टेस्ट केबो गैयाना थ' खोलैनो सेस्था खालामो र' गोजाननिफ्राय खोलैनो सेस्था खालामनो दे खोख्लै आं लेब्र मोनबायलै बट स्टाइल खालामबाय मानसिया खरगोसो गावदों मानसियानो ओरै नायला मानिफ्राय गावदों ओइ सिलायफोर नांगौ नामा उजि थुजि नैबाव दं एम' बुरजा बुरजा दं आं सिखारेल लाबाय मानिफ्राय गावगासिनो बेलाय ओरै नुवानो नेक्स्ट मानसिखौनो बिल्डिं नों रावखौनो नुबाय अबे खोरखिनिफ्राय गावदों बेखौ नुवाखै होनदां आदसा गावलाबायलाय खनसे नायो खोमा खोरखिजोंहाय गावलाबायलाय खनसे नायो खोमा र' आंखौ गावथों आं एसे खारथिंलाहैनो नोंहा ओरैनोल' गाव दे खनसेल' ओरै नायगोन ना आं खिथानो नै हरै थांबाय सानसुआ ओरै थांखो नै location is exactly here otherwise गोजौआव ना here ओइ मार्गा मा जाखो जायाखै आया मार्गानो जायाखै मा जाखो जै सासेल'बा थौदो सासेल' हरदोलै आंलाय सानदों बुजा औ दस्रा र' नैबे खनायावसो दं बाला सार नोंसोरो हाबाय दं डेड बा डेन्जारलै सोरां okay guys look finally full squad down here I got 4 kill here okay open the onda ना इंदा होनो सात जायखिया ओपी लेदो दे कमेंट करो गाइस लोग जो भी हो मचाएंगे और क्या औ दा फैफिनगोन नामा औ सोरनाव थाहैगोन बिजि थुना लानोसैलै ओपी बोलो ओपी औ गारि दङलै बेवहाय गारि फान्थावस्रि सोर गेलेदों ओमफ्राय बबेनि गासिबो चिरांनि सानै क'क्राझारनि सरि चिरांनि साथाम क'क्राझारनि सासे दं गसाइगावनि एनिभार सिंगार दङ लोगोसे दाहार बेन्डनि सिंगार बेखौ होननांलायाब्रा होना जायो फाग्ला बे मेचआव 120 खालै माबाथ' गैला 1 versus 1 फैया दा सोरां जागोन र' नेक्स्टआव खेलाया जोब्बा गेलेगोन
गावस्रा हायाफ्रा मा जुजियो ल' मैयाबो बिदि चेलेन्ज लाहरलाबायदोंमोन मानसिफोर गोलैबाय नों गावदोंमोन आं चल र' सार र' गारि गैयालै सार नै गारि दं टेनसन गैया गंथाम दं गारियानो दे आं लांगौ र' बेखौ आं सोरांनाव गाखोनोसै आं ड्राइभारबो नंखाया माल पिएंगे हम तो माल माथो पिएंगे गारिनि स्पिन गोजालै नङालै सारथ'दो र' सार हायो फै ओइ क्लियार होबाय हनै M4 आं रोङालै आं गावनो हाला सिगांसो हायोमोन दा हाला एकदम जाला आंजों M4आ फाग्लासो थुदो सालायदो सार सालायदों सार र' आं सेन्सिटिभिटि सोलायदों स्कपनि आच्छा ओके गाइस लुक दायो जों Coaching ना मायाव गावदोंथाय? मिलिटारि बेस साइडनिफ्राय ओंखारनानै नों बिसिबा गोजान थांबाय जोङो पचिंकि साइडजोंहाय थाव सोनां, थाव। थांगासिनो दं आरोना साहा बायखां जानो गोसो जायो ना मा जाखोलाय साबखांना जानो गोसो जायो बरिया थेंक इउ साबखांना गोसो जायो नोंथांनिसिम बरिया नुनायनि थाखाय and also Dononjoy Demari thank you for the OP chat Rain Jack GG thank you माथो फिउल माबायाव सोबा No, फुल जाखायो माथो Demari, GG स्टेशनाव bro, सोबा thank you. गलासो मा बुस्थुखौ थावखौ होनदां क'क्राझार बयालाय गेलेला नामा दाख्लै गेलेदोंमोन बिसोर देरहादों थाव जोंनियाव सोजायो। क'क्राझार बया बे थाव सोजायो नामा Marked a location. मोनसे उनाव सोजाखायोना मारै सोनांगौ मारै सोनांगौ माबायदि सोजायो फोनांल'बा डाइरेक्ट ए फोनांजाबल' फोनांजाब टकेन नांगौ होनो फाग्ला थाइसे नांगौ थाइसे फोनांजाबल' नांखायोब्ला जेबो नङा आया दाबो। मिथियानोथ' आं सिगांनिफ्रायनो बै आया सिगां जाखायोमोन मिथियाथ' आङो सिगांनिफ्रायनो जायो नामा बेलाय सिगां थारमाने बै सिगांनि दाख्लै माने माबानि बेन्डनि सिगांनि सिजन बै जेला आपडेट फैदोंमोन लास्ट इदाननिफ्राय आच्छा अट'जोंबो फैया दा सोरां अट' माने फुल जाखायो सोबा आं मिन्थियामोन आं खावसेल' जायो सानदोंमोन आरो जागोन दे सोबाय थायोमोन आं ओमफ्राय M4 आन्दाज गेलेगोन M4 आंना माबाबा जानो नागिरा M4 बा हाबसुखौ गावखौब्रा होद सोबावखो दरखौ गावदां अके ओंख्रि जाथ'वाखै दासो बानायहांगासिनो दं गब्लिन नाम सोलायदो नों बल्डार लादो बल्डार बेस्ट नेम इन द वर्ल्ड इउनिक नेम नों बल्डारखौनो ला जेसिबि ला जेसिबि हिट आसला हायखां गावबो दं होनगोन मैया सोरांनि स्ट्रिमावबा होदलागासिनो दिनै गब्लेन गेलेयाखै नामा लागासिनो सोराङा कमेन्टखौ नायबाय थारा नायदोंब्रा एसे एनै नायदोंमोन Watch out! क्लियार थांबाय बेन सार आंबो फेमास थांबाय आरो ना माथो होनबा सोरां ना माथो नों हिटब्रा जागोनलै सार नोंबो खाट्रा गावो ना टिम बिडिएलानो हेकार जोब्बा बाल इउनिभार्सआबो हेकारखा सिमानि हेकारबा बोरै फेमास जानो जोंनालाय हेकारसो होनजोबो बयबो जोंना ज' प्रेक्टिस नांबावगौलै एसे गोबावनो प्रेक्टिस खालामबा मोजां जागौ प्रेक्टिस गैयाना जोंना हास्लाबाना हनै टिम मेनेजमेन्टआवनो ओइ खिथुआव गारि फैनाय बायदि मोनबाय थादों दे आङो बे माबानिसो नङा आरोबाव मोनसेबाव गोजानाव आयु मा बेसेबां दामिनिब्रा सार आइफनालाय मोनथिला नाफ्रा खोमादां आइडिखौ आं दा हरगोन र' दिन्थि नामा क्लियार गावनानै हजों गावहैगोन गोबसिखौ गावनानै हजों गावगोन प्लेयार सेर नाङालै निमिस नांगौ नै गावदों गोजौ स्कुल नङा ओरैसो होनदां राइटआव माबायाव मा होनो ओरै एपार्टमेन्टआवसो हनै हा एपार्टमेन्टआव ओइ गारि एनिमिसो Watch out! आं होनदोंना आं मा होना गारि होसोदों जोंखौ सासेल'सै फुल डेमेज मोनलै बियो जी गाइस लग ओपी ओइ मा जाखो ओइ फाग्ला गारि सौफैलाबायो फाग्ला आंलाय मा जाखोसो नंदों मा गोजौ थांखो नंदों ओइ फरेक्स नांगौ नायगारबाय
मारै मोनदों रायजो लादों नोंसोर नांगौबा आं लागोन ब्रा लादो सार आं कार्ड लागोन M4 come on please M4 आंना सिलाया गासिबो मेसिन गान जाजोब्बाय दाना मेसिन नांगौ लानानै एमके लानानै मेसिन गान लाबोनोसै आरो लाया M4 नांगौमोन बोरै M4आलाय थाबनो सिखार आं होगोन न' लांफैनो सिखारखौ लानोसै नामा न' लादो न' नों गावनो नुदों दा डिपार्टमेन्टआव दं एनिमि सार माने डिपार्टमेन्टआव ओथो आङो र' सार र'लै आया अफायथ' खार लालाबायखो नै माबाबो दंजोबो थिला गोजोननाय थाबाय सारनिसिम Awesome. मा लायलालै गोजोननाय थाबाय सारप्राइजारसो होबावबाय एबार गारिया सिरि सालायदो गोजोननाय थाबायना अके एनिमि दंबावो डिपार्टमेन्टआव गावहैना मायो थौदो ओइ बैखौ गावनांगौमोनलै सारमोन माबाना डिपार्टमेन्टखौ जा बायो आं प्लेयार गानखौलाय फैगोनदां प्लेयार गानखौबा गावदो प्लेयारखौ गावदो बावनो फैगोनथ' बे एनिमिया बिराद बिसिनाबोथ' फैजोबाखैना नै फैजोबगोन बिसोरो एबार मानसिफोरा ओके गाइस लुक कमेंट करो अभी कैसा लग रहा है हुई एनिमी पे गारजि सुवाना होनायखौ बारनासो मा होनदोंथाय गारजि सावना होनाय बल्डारा सौफैदोंलै आंखौ गारिजों माने स्कप अन खालामनानै नायनायावहाय लागाय अबेहाय थांखो नंदां मोरै जाखो नंदां बारनानै जोनो नै गब्लिनखौ अनलाइन जोबा जिखुनु अनलाइन जोबा अनलाइन ना नैबावबो नै प्लेयार गोलैबाय सारमोन बोरै अफा आया Watch out. सोर माबा बारजों ए औ र' जोंना बेखौ लाग्रोनोसै ओमफ्राय थांसै आंथ' नांला जायखिनु नोंसोर लादो ओमफ्राय एनिमि नांगौ नांगौ बाल बेस नांगौ स्टु बेसआ लेभेल 1 प्रजा मोनगोन ना औ आंना लेभेल 3 खालि बेसा मोनगोन ब्रा सार मोनगोन माखौ टेनसन मोनबाथ' हिट जोंना प्र प्लेयारानो गलांबाय लबियाव बिराद डेन्जारसो गान मोनबा बेबो होखायो हारसिंनो बाला गावजोबनो हागोन बायदि होलांखायो उइदाउट गान बिथाङा नांलायहैदोंमोन सौहैदोंमोन जिलांबाय ओमफ्राय हेकारा जोंना हायो लिंगा हेकार रडाबो माने लिंगानि फुल पारफरमेन्सखौनो गहोनो नै हाया र' आं सोरखि होनो बेखौ थैबायलै हनै मा बुस्थु नायफैलाय मा इउनिभार्स अम है लागायफैजोब बरिया सारप्राइजारबो दं अफायनिफ्राय गावोमोन जोंखौ गोजौनिफ्राय Watch out. सार्च Marked खालामबाय a दां location. ना नङाथाय नुवाखै मानसिखौ आंबो नुवाखै 3x जों 4x जों सोलाय नामा आंनाव दंखायो सार 4x मानसिखौ नुवाखिसै माथो गावनायखौ आंबो नुवासैरा गिनानै पिक खालामासै नामाथाय सानसुआवबो सोलोंदोरा माबाखौ स्नाइपारखौ स्नाइपार बरिया जायालै जागोनलै सानै थाबा आंजों स्नाइपारा सयथि माबाबोथ' गावनो हायो गब्लिनाबोथ' नङा लं डिसटेन्सआव जायो खिन्थु सर्टआव मारैबा जाबाय टिडिएमआवहाय सिगां जायोमोन गब्लिना हायो स्टपा होबायबो आच्छा लकेसन इज डेड Watch out. डेड साइड Marked a location. ओरैसो गावदों मानसिया सार नों अमखौमान लाफैयाखै ना खारनाय थिनजों गावसै लाबाय आं सार लाबाय मानसिखौसो नाहरदों आं बे अन्थायाव दं बायदि मोनदों Watch out. होबाय बेयावनो दं खोमा बेनिफ्राय गावबोदों नङा अन्थायाव नङा गोजौआव दं Enemies ahead. आं मारखोनायावसो दं फुरा मानसिया माबा नङा आं नुवा बेखौ गोजौआवसो दङ बियो शुटिंआव फैयाखै नामा सात्राखाटायाव थाङाखैलै आंनि खामानि गैयाना ओंखायनो थाङाखै गैया माथो सार नुवानो मानसिखौ गारिजों पुश खालामसै बालथ' आं बेखौनो सानदोंमोन र' हारसिं थांनो नाङालै थांफा सासे थांफा गोजौजों थां दे ओरैथिं था बिथिं था बे अन्थायाव था बलार फैलाय हनै नुबाय आया बे मालाय गैला दा सासे नुदोंमोन आं सासे हनै सासे नै सार Enemies ahead. नुफुरासैना आं मार खालामनायाव दं सासे
मार खालामना थांदो नुफेराखै आंथ' गावजाबा गैलालै आं बेनो दं आं दे थांगोन आरो नों गावल' दे आं थांगोन सिगां थैबाय मारगा नोंना गाहायावसो थादोंमोन जेबो नङा दे खारलांदों मानसिया थाबनो थाथ'वाखै नै स्कुलाव एनिमि खारबोगासिनो मानसिया खारेन्ट थांलायबाय बाल मा जायोब्रा खारेन्टआलाय गोदौबाय गारिजों सावलायदों दां प्रडिउसार फैथ' थ' गाखोदोब्रा थांसै गारला बलाल गोजान ना नै जनाबो स्कुलनिफ्राय गावसै नामा बिसोरखौ हरै बेयावनो दंबायदि मोनदां Watch out! रज' बे फिल्डरिनिफ्राय फिसायाव दंबा लालै फिसायावबा ला गिदिराव दालाथ' फिसायाव गैया एनिमिया गिदिरावसो एनिमिया गिदिरावसो बै गिदिरावसो दं गिदिराव जानो नागिरालै केम्पिं खामखांबाथाय सोलियालै आंजों बान्दायावलै दानैहा गावख्लायगोन ना बेनिफ्राय गावख्लायजोब सार ओमफ्राय नायनो आं साफ्राकाटानि आदा अके एक्स वारि वेलकाम टु दिस इलाबे स्ट्रीम साब्रैल'सै सिगांनिखौ गावनि चलो मोनबा हामगौलै सिगांनिखौ एनिमि जिहोजोब सार ट्राइ खालामदों ब्र ट्राइ एकदम माने 1v1 नांनो फैबाथाय हायो आरोना ओमफ्राय खिन्थु एनाउन्समेन्ट होनो सोरां दा सोरबा गेलेगोन दा गावजानाय माजानायबाथाय जाया ओमफ्राय नै बुस्थुआ सोरबाफोर पाबजि प्लेयार दङब्ला गेलेफैदो बे 1v1 चेलेन्ज हरग्राफ्रा फैदो गेलेनो केम खालामनायनि हो मोजां दोन केम खालामनायनि र' फार्स्ट टाइम र' गोदो ब्रिज केम खालामलायोमोन ना ब्रिज केमल' ओइ खालामना बिदि थायारा गारिया गब्लिन लाइन खारना गारि मानसि दं होननायखाबाल मिन्थिखायोलै थादों जेबो नङा ओरैनो स्किल गैला आरो स्किलबाव रायजोफोर Marked a vehicle. जोंना खेला दङ खेला टुर्नामेन्ट दैलि जायो सानफ्रामबो जायो गारि फैबाय नै र' सिगाङाव गोलैजोब्बायलै सार बाला Awesome. सानै आं खिल्थिं खाल्थां होनलायनाय गावदोंमोन सानैबो साथाम गोलैबाय हेकार जाबाय बिदियाव हेकार ना मायावथ' होननांगौ जाखो हेकारा बिदियावथ' हेकार होनो आरो नै एमकेबाव आंबो गावदोंमोन गावनाया नांला गारि फैबाय लाखिबाय आयो थाब थानाया गाज्रि जाबायना थाब बासायलाय खाबार माबा हरलाय नक दावखोदोलै पाल सोरां बमगार आइए मा बाज्लु उन्दुनाया बाज्लुफ्रांदोंसो स्मगार लांलाय गब्लिन बिदि नङा एसे खम सार बिराद माबा बिदि नङा सार मारै जाखो दे होग्रो दे Watch out! स्मक गारनो थिनबाय हास्लाबाना बेयाव गारजायाना फाट्टा मोनस्लाबा गावो नै जानोसै आयै सच्ची थांबाय फैगौ गावलाय सासेल' होसै बेवहाय थांबाय रसा हिल लाबाय नै बेवहाय Marked a location. सानसु जिंदा जाबाथाय आं होलांबाय सिगाङाव एक्जेक्ट सानसु जिंदा जाबाथाय जेबो हायो Thank you. आं Watch out! बेवहायथ' थाबाय बम हो सोरबा नुहुरोबा डाइरेक्ट र' आं स्मक फैखायो गारबावदों बिसोर जों कम्पिटिटिभ प्लेयार जोंलाय अबाव हानोसैलाय ओरैबो जाजोब्बाय मा लास्ट Awesome. अलरेड ना एनिभार्सलै स्टेप रावबो नङा बाल अलरेड ना हायो जेबो नङालै हायो बेफोरखौ खारदो Thank किल you. खालामनानै जना लासै जायो बारा no problem guys look OP in the chat Universe OP Lico guys look
इनिभार्सआ बासायबाय रिटेक्ट सोंबावबायलै सयथिबो र' सिमावनांगौलै सार मोनसे लाखा स्मकनि सालायदोलै सोरां सार नै ग्रजा मोनबावबायसो दाना ग्रजाखौनो लानसां एमकेखौ आरो लादो फैदो गाखो गैला हनै ज'ना सार ज'ना गाखो चलो चलो जेबो नङा ओइ गाखो ओके ओपी आंना हिल गैयामोनलै सार थैंक यू गाइस लोग जो सालायफिननो सपोर्ट कर रहे हैं चलो आं सालायनो दे इनिबो दं सेन्स न'निबो न'आव नै सेन्स बिराद उनजों सेन्स दे नों हिल लालाय बोरो मार होफिनो र' नोंसोर नै थाथ'बाय नै Watch out! बेवहाय जों गोजौजों लानोसै नामा औ उजुंनाय लादो मारै गावदों हनै आं खोलैनि सासे बुजिदों माने Defend the mark! बे लादो सार नै बे होमबाना थाबाय औ फेला औ हगारदो एबार बारा खाथि जाबाय गावदों नामा माबाखौ गब्लिनखौ गावदों नामा गावाखै सोरखौबासो गावदों गावलायदोंमोन सोरखौबा नै ओरैबो दं Watch out! नैबे Watch बे out! हाजोआवसोलै दावखोनोसै नामा सार बे न'आव Watch out! आं ओरै हाजोआवसो फैबाय ओरै जंलै Watch out! नों नुहुरदों आरो आं नुवाखै दाबो बलारजोंथ' आंजों बोरिया बलारजोंथ' बरिया जायगा सालायदो सार सालायदो सार ओरै सिदा थांदो सार सिदा थांनांगोन खोलैगोन जेबो नङा आं नक खालाम नामा सासे खालाम र' बरिया दं नुसिगोन सार आखिं ला सार आखिं ला आइ सार आरि दलखौनो थाया बाल न'आव दंबा फुस खालामसै ना माथो र' सासे खालामदोलै आइयै साथाम दं फुल डेमेज थुदोलै सिथोब आं थाला बेवहाय साथाम आयै रिलड जानो हादोंलै बरियालै स्मक बानायलाय सार एनिभार्स ओरैजाय खिथु स्मक बानायलाय सार रिलड जानो हादोंलै र' बावनो थांगोन स्मक ना र' खनायाव दरा खेवलाय मा सार खिथुआव दंथ' जाबाय जेबो नङा दे सरिलै माइ फल्ट आं गावनामोन आरो Thank you. र' थैलाजोब्बाय नक जालाजोब्बाय थैजोब्बाय नामा उल्टे जाजोब्बाय आं एसेसो मोनबाय आयौ बमा सोर खुया सासे दंबावो सासेखौ मोनबाय साला सोर मोनखोरै आं मोनासैलै आं मोनाखैलै सिबा न' सेकेन्ड आयै बाल स्मक गारदोसो Enemies ahead! र' आयौ जना Help! सेसलै आं खारदोलै सार जना आयै This way to the play zone. हाला जनखौ नायासै जेबो नङा गावसिनायनि बेलायावनो जननि थाखायनो थैबाय बरिया जेबो नङा गैथारामोन नङाबा आंना फैदो लिंगा सरि गाइस लग एक्सेप्ट खालामनो हानाय नङा दिनैथ'दो आं चार्जसो मबाइल चार्ज है बिदि जायो नामा गैला 2%ल'सो फैफिनगासिनो आं आधा घन्टा बिगुर प्रेक्टिस खालामनाया बिदि जायो नामा सासे दंबावबाय सासे थांबायसो लिंगाया मा जाखो
ज' खालामनायावनो दिगो नामा ले बेहायनो थांनायावनो एसे प्रब्लेम जादों मा लिंकआ डाबल जाखो लिंकआ मा जाखो नङा जाबाय रिकुइस्ट हरगासिनो दं दे मा खालामनांगौथाय लायो रेन्डम सासे लायो मानसि सिखोदो दे बर' सोरांनाय सोरबा दोनलाय सोबाय आं जायखिया जागोन दे रेडि होदो गेलेयोबा रायजोफोर होदो सार होनोसै दे रेडी दे क्या गेले मोजां बेना दे थांबाय This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, Migi जादों take Migi. frequent breaks, and play responsibly. 120 image of the I got the Hawkeye Awesome. medal. Good luck, mates. आयौ 20 थाखा हरबाय थेंक इउ ले जहन भाबजि थेंक इउ फर Let's fight together. $20 मोनबाय सोरां $20 नामा थेंक इउ ब्र आई होप $20 लिंकआ आया मा मेसेज डिलिटेड जाखो हा हा मेसेज डिलिटेड नामा बिनिया कमेन्टआनो माबा मेसेज डिलिटेडसो ओंखारबाय आनहाइड इउजार अन हो मिथिलालै मार जाखोथाय लिंकआ सार सेवर ने हेलो बोले ऑल पे एसएलटी सनी पैसे कम पड़ सब गए बैठो। तो क्या भाई प्लेन कितना खड़ा है लेकिन उड़ रहा है तू सेवर सनी ने तेरी मैं की चीज सनी इंजन फेले दे झंडू हाइड जानानै थाबाय नामा सार नायलाय मा नाम मोनथाय जन पाबजि मोनथाम टीम दं सार मोनथाम हिडेनसो जाबाय माबा डाबल क्लिक थुनाया बोरैबासो ओरैनो जालांदों लादों सार ओरैनो लादों Enemies ahead. बबेथिं गाज्रि मोननाङालै Enemies नोंथां ahead. हाइड जादोंब्ला माला बैहा Enemies ahead. आं माबा पिन खालामनायनि माबासो नागिरदोंमोन अफन ए हरै थांजोबबाय ओरै भिडिअ बेन ओंखारदो हरै थांजोबबाय टिमा हरै गोजासो दे जेबो नङा गेलेगोनसै औ बेयावबो दं नै हा लागाव बेयावबो दं गन नांगौ जेबो नङा र'। खालि गन नांगौ प्लिज कामान गन लावथि नो गन हियार सेस इक' जाबायलै गनखौ मोनासैलै ओरै जमना थाबाय गैया सार आंनाबो गनानो सेस आं बासायला बासायसिगोन सार एनिवेस गन दंबा जमदो इस्पासय र'था खारनायथिसो Help! बासायलाय दसे र' सिलाय मोनासै बाल Thank you. Help! आया जालालै गनानो गैया Help! पिस्तल गोजा मा खालामनो आंनावबो पिस्तलसो Help! र' सार आया आयो जाबाय सार माला फैगोन जेबो नंला दे थैनानै थांसै बे गेमखौ क्रसबोजों सासे गावनोसैलाय नामा हिल गैया बिराद लाखिलै मोनखायो लाखिलै मोनब्रै हाबबाबो मोना जोंना बुस्थुआनो मा गैयाना गस्ला गाननोथाय नै सगानजों हैदो हरगान मोनबाय सगानजों खनसेनो मोखाङाव लागायनोसै ओहो शर्टखौसो लागोन बोरै शर्टगोन फैदों नेदो
फैदों नै सालाफ्रा ओइ सार मारै जाखो लेफ्ट साइडजों जायालै आंना आं मैना टेप टेप फायाराव जाथ्रालै आखायानो थांला फाग्लासो लेफ्ट साइडजों जासिनबावा राइटजों देन जायो ओइ आदा बे आंनि गोसो मानो बोदोर जायो नोंनि अननाय मोननो मेथाइ इउटुबाव दंना गैला माथो मा गान बिलाय ए बे आंनि गोसोआ दानबाय खोमालै मिथिला हो नङा बेलेगनि गान बे सिजनाव 1 केडि लानांसिगोन मालिकआ दानबाय खोमा साबखांना जानो गोसो जायो This is a simulation game set in a virtual world Match and does जोबोब्ला not जोंनि matchआ represent जोबा real room life. गावलायगोन र'। Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. गावस्रा रुमल' सेबा गावलायगोन नैबाव हनै दा बाव या नामा नि ओंखार हेलिकप्टार ओंखार ओंखार जेबो नङा आरो देरहानोब्ला सालायदो सालायजायालै बा खारनो रोंला थाव गैला खोमा साबायनांगौ फाग्ला गैया खाराखै बे सोरां सानाव दंदां साबिया लाबोलै हेलिकप्टार सालायनाय ओइ साबियालाबो साबिया हेलिकप्टार सालायनो जोंहा साबि औ हेलिकप्टारनि अ साबि न'आवसो दोनदां बैयावसो नांथ'ला એટલે હોય બધી ગેમ્સ છે આ કસિનો ટાઈપ લે भाई भाई गेम में हैकर है भाई लोग लिंगा हैकर है लिंगा गेम पे हैकर है लिंगा को रिपोर्ट कर देना सब लोग मैं खुद है करूं मैं खुद लिंगा है करूं LINGAA लिंगा आयौ हनै बिसिबा बुरजा बाय सेबानियाव हेलौ गाइस लोग ओंखाम जादों जायाखै रायजोफोर सेबारनियाव बारनोसैलाय आं लबि फैनाय बादि मोनबायलै सारमोन गन मोनाबानो सोर फैनो लबियाव फैफिननाय बादि मोनबाय आं होनदां आच्छा रिकल जानानै आय आंखौ गालांजोब्बाय एनिमि दं दै एनिमि दं दै गालांजोब्बाय मोननै स्क्वाड आं लावबाय सारमोन मानो लावखो मासिबाय ओमफ्राय गन मोनासैलै आं सिखाजोंसो दानसैलै सार शटगान मोनबाय मोननायालाय बेवहाय हाबखांबाय पिस्तलबो गैया नामाब्रा लिंगा पिस्तल दं आंनाव ओरै दं नै लिंगा दं एनिमि दं सेसलै एक्सट्रा सिलायबो दं मोना एक्सट्रा I need a weapon. सेबारनियाव दाख्लैनिफ्रायनो सिलाय मोनै जागासिनो दं जोङो I got supplies. मोनबाय ओइ सार मोनबाय फरगान मोनबाय प्रटेस्ट Watch out. मिथिं मोनसे स्क्वाड दङ उजिनि मनांगौ नामा आयौ सोरनिबालाय उजियालाय माबानि लिंगा लिंगाजोंथ' नै मोनबाय उजि मोनबाय नै उजि मोनबाय शटगान आंनि लादो बेखौ लादो BS12 लादो दाबाय जाबाय डाबल बेरेल दं लिंगा सार र' एसे सोरबा DBS गावबायलै ओइ DBS लै बिसिनावबो प्रपार्टि गैया खोमालै थाइसेयाबो थाइसेल'थार ना जालायबाय दावखनसै ना मा होनो ओइ दङ नामा वाव सोरखौ गावखोलै क्रसबोजों थैबाय थुदो थांथां एसे क्रसबोजों होबाय आं बेखौ लिंगा थांदो हनै क्रसबोजों होजाबाय
दंबावो नामा माला Thank you. एनिमि दं नामा बबेथिं बिथिं बेहाय Watch out! सासे नै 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 बे क्रस बोदों नै माबा लादों बारलांबाय हनै बासुम बे मारै बासुम Help! आंनाव सानै फैबायलै dengan sar rodot Thank you. Help! dengan sar rodot sih nanggung deh ayo sar gila खेलायदों बे था Awesome. फैजोब्बायना नोंसोरो ओमफ्राय आहा दासो नै सासे बुथारनो हाबायना आङो ओमफ्राय र' बासायनो हागोन ना हाया बासायनो हागोन ना हाया ayo बै गेजेराव गोजान नोंसिनि खनायाव बे थादों हनै Enemies ahead! नै खनायाव दं दे दादों फै नों दाफै पेन्टा जाखा थैबाय अल डेड बोरै जाखो हा फैबाय अके गाइस लग ओपी बाल Thank you. बेस लेभेल 1 दं हेलमेट लेभेल 1 दं Awesome. क्रसबोजों लागायदों माथो सार नों होदों सासेखौ ओमफ्राय जोंहा बासायलायबाय नङा ना आसलायबाय किल जाग्रानि जा दाना प्रपार्टी लानोसै क्या बोलते पब्लिक ओके आयै कैसा लगा हमारा मजाक थैजोब्बाय नामा इनिमेन गैला थैबाय सार थांसै होनबालाय र' गारिबो दंखायो सार हनै Enemies ahead! गावलायलाबायनोसै गथ'फोर दंमोनलै माखासे एनिमि जों सानैजों स्क्वाड वाइप खालामगोन ना प्लेन खालाम ना मा होनो सार आयै र' साबि मोनाखै नामा सार बिनि साबि मोनबा किं मोनबाय मोनो मिथियालै मोनाखैदां ओइ दङथ' आंनाव उनावबा साबि थाबा दङ अबेहाय दं न'आ एनिमि दं दङ नैबे सार नै नोंनाव मेपाव नुखागोन सार गोमो कालारना गोथां कालारनि थांगौ मा बेहा नङा नैबे Enemies ahead! मार्का क्या बोलते पब्लिक साबिया नै Awesome. वक मोनबाय लेभेल 3 बेस्ट लाबो अखा गावाबा आं लाबाय लानो नै दंबावो दाबो दङ दाबो बटसो नामा बट नङालै सार गावफ्रादों चलो अकखौ लाबाय सार आं ना बट फै र' गावदों लाथों ओइ एनिमिसो खिथुआवबो सोरबा गावदों माने खिथुना माबासो बटसो खिथुना ओमफ्राय आंखौ गावहरदों जे खिथुनिया बे बट नङालै होमबालाय बे बट नङा बटखौ जाबाय हासिया बट नङा ओइलाय बटसो सार बटसो नङालै सार आम बयस बि बोरैबा हा हौरैनि गावबाय हौरैनियासो माबामोन नैबेसो रियेल एनिमि दा औ बे एनिमि आंखौ गावहरदोंमोन दहाय नैबे फाग्लाया बट नङालै बे नङा बे बट नङा सार
अफायथाय मानसिया हाजोथिंसो होनदां बे दहायनि आं सासे गावहैदोंना बिसिनि टिममेट बियो दुरबिनबो गैया सार दुरबिनफोरबो मोजां जागौमोन रुम चेलेन्जनोलै मिथु दा ओमफ्राय जेनबा लाजिनांबालाय गावखौलै फैदोलै सार गावहैनोसै ओइ ओंखारबाय आं लामाजों एलायथो र' सार दागोलै दे गैया दागोलै सार गैयालै माथो नुहुरासै गोलैनाङामोनलै सार नुहुराखै हनै नों खाथियाव बरिया नोंसो हायालै इदियाव सार Awesome. टेनसन लानाङा आं नुहुरासैना बुस्थुआ ओके एनिभार्स माने अजि टप जानो लुबैयोरा मानसियालाय जी एनिभार्स अपि लिरदोलाय दे अल्डेट ना मामोन बे सानखादों फाग्लाया बे फैथारदों Thank you. सासे दंबावो सार खिबुजों ओरै नों ओरैनिखौ गावबाय सासे बटबादि गावफ्रानाया बटसोमोन आं गावनाया ओमफ्राय Awesome. मिथिला नोंनालै सासे दंबावोमोन एम्फौरा माबा गोनांलाय ग्लेसियार नंगौमोन खोमालै बेनाव स्कप दंमोन नों लुथिदों ना लुथियाखै लुथिनो हायाखै सार बोरै गावगोन बादि बेनाव मोनगासिनो आं फुरा फिलिंआ स्कप दं आंखौ गावहरनायाव आन्दासाव गारि लानानैसो फैदों स्कप दं आं मिथिखागौ मा सिखौ दं नोंलाय 3x लाबाय आं बम मोनबानो थैयो आंसै चलो गारि मोननानै एसे सेफ मोनखायो दा गारि मोनबाथाय फाग्लासो नै गारि दं माथो बेयावनो थाखायो Awesome. थाखानायसो दां थाखायो अके दासो दुरबिन मोनदों सान्थि जाबाय एनिभार्स अपि आंबो दुरबिन लानि नैबो लादो आंनाव फैसा दङ आयौ जि बुरजा दं फैसा 37 मा जाखो सार 172 what happened to my net 200 मानसियालाय बुखिना थांदों नामा बेलाय फाग्लाय नै कारेन्ट थांलायबाय नै सार एक्सटेन्डेड मेक क्विक द्र आं 6x लानि थोबाय सार एसेल' गुलि नांसिगौ माबाफोर नांबावगौ नामा हा जेबो नांला जेबो र' होमबालाय आं लालाबायनोसै जा मोनो एक्सटेन्डेड मेक क्विक द्र लानोसै आं all complete चलो मालानो माल बेवहाय नै माथो 7 एम गैया आंनाव कन्टार सालायदो नामा सार एसे सालायनायखौ रज'गाव द्रप गोलैदों Enemies ahead. कारेन्ट थांना होलायबायलै गरमा जासिगोनलाय सार द्रपआव हनै Enemies ahead. द्रपआ ओरैसो राइटसो ना रज'गाव Enemies ahead. बबेथिं ए वाटार सेफ्टि प्रॉपर्टी नहीं ना याते एनिमी नहीं थानोबो हागौ लागोन गरमथारलै मबाइल दुंगावो ग्रजा
लादो लायो लाबाय आं अबाव थांगोन दा सार स्कुलाव होदो सार स्कुलाव एनिमि बानाय मोनदां गरम बाथाय जायालै खारनांबाथाय ओइ ड्राइभारा प्रफेसनेलसलै स्कुल बिल्डिंआव गावलायलाय स्कुल बिल्डिंआव गावला फिसा फिसाखौ लालाबाय खिन्थु एनिमियानो गैला लानायथ' थांनो हागौ दङ एनिमि दं स्कुल बिल्डिंआव एनिमि दं Enemies ahead! आयौ सार खोलैबाय दं सिगाङाव थां औ सिगाङाव थां बेयावबो दं औ जाबाय फैफिनबाय मानसि औ आं जि गावलायनो बायोना बेवहाय केम्पारफोर गोजाखायनो नेक्स्ट बिल्डिंआव दं ग्रेनेडबो गैया माथो शाला कुत्ता जोंखौसो हरगासिनो फाग्लाफ्रा हरनानै फोजोबथोंलै जोबथों पुश खालामबा एसे दावखोनि फै दा गावगोन बिसोरखौ माबायाव गावगोन फै मानो फैलाय र' बिसोरो मोजां गावगोन नानो गावहरलायबावो नै आयौ गरमा पावार बेंकआबो बबाव थाखोथाय मेट्सआथ' मोजां थांगासिनो दं दासिमहालागै नाथाय कारेन्टआ बरबाद खालामसिगोन दिनै स्ट्रिमखौ निक'आ होगोन दै जोंनि बड'लेण्ड राइजिं स्टार्स स्पर्ट्स टुर्नामेन्टनि स्ट्रिमखौ निक'आ होगोन नोंथांमोना नायहै बयबो निक' सार्च खालामबानो मोनगोन इउटुबावहाय निक' गेमिं बिराद मोजां होयो आरोना कास्टार बिदिनो एकदम प्रफेसनेलखा बरिया गोलोमजोबलायखाबायलै सार आं पावार बेंकखौ नागिरनोलै र' पावार बेंकजों आं हिटारखौ होनांगोन माबाखौ कुलारखौ नङाबा मबाइला दुंखावजोबगोन स्ट्रिम होबाथाय बिदि दुंखावजोबो पावार बेंकआ बोरैलै आंना माथो फैया बिसोरलाय आलदा थांबाय बिसोरथ' थांसैलै ओइ एनिमि नामा आलदाजों थांबाय बिसोरो चल' अबेबा कम्पाउन्ड फिसाफ्राव लादो गावहैनोसै सानदां बिल्डिंआ एसे उसुबिदा जायोलै नै हनै फैबाय नांजाबाय थाथ'गोन ना मागोन बिसोरलाय थाथ'बा आंबोलै थाथ'नो हागौ दङ गावदो पाट्टासे नांजाबाय गावबो आंबो नांजाबाय आरोना ओइ हिट माउसटे दावखो पाट्टासे होलायबाय नै आसला होलायबाय रेडि चान्सा रेडि खिबु गावगोन जों सासे आंखौ बेयाव गालांबाबो जाबाय नालाय हनै गावदो सार गावदो आया बेखौ नुवासै आङो जोंख्लाबोबाय बाला फारसेथिं दंमोन अलमस्ट सासेल'सैमोन ना बिसोरो सासेल'सैमोन सानै नक जाबायमोन दाना ग्लेसियार बाला साइडजों प्लेन खालामना थांदों मालाबानो
जाबायमोन बे लावबायसोलै फैद' लिंगा फैद' लिंगा टिममेट दं दै ब्रादार एबिल जोंना टिममेट दङ फैदो सासे ओंखारलांदो दे सोर ओंखारो एबिल मेना एबिल एलं ओंखारलांदो नङाबा जों ओंखारलांसै बोरै इनिभार्सा सरि गाइस ओंखारबोबाय जोङो मानो होनब्ला जोंहा टिममेट जाबायमोन एसेबानो ओमफ्राय सासे नांबावगौ दा सोरखौ एक्सेप्ट खालामनांगौ रिकुवेस्ट हरनायाथ' बिराद हरोलै अके सासे एक्सेप्ट खालामसां जिखुनु जाया दा जों लिबिक होनसै नामा थाब जोबनायलै होदो होनोबा औ दे हरद्रायोबो जादों मोजाङै जादों खेलाफ्रा मोजां थांगासिनो दंमोन नाथाय जायो आरोना खेलायाव बिदि जाखायो नुब्रासलै एसबि स्टार्स This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. लेट सिमां नुलायखादों बे गावजों होलांग्राबाय जोंबो होबाय आसला नंलायखादों दा बे Good luck, mates. आगौमोन पाट्टासे गोलैयाबो आरो गोलैफ्लांदों बोरैबा बिसोरखौ आं सानैल' सानदोंमोन मिथिबाय ओमफ्राय साथाम दंमोन साथाममोन बिसोर सानै औ सासे आंखौ होबाय थादों नैबे नोंखौ लास्ट होनाया नोंहाला बै सिगांना गोलैगौमोन आराम आं बे लास्ट गावनायखौ नुस्लाबासै नङाबा डाइरेक्ट टार्न खालामनानै माबा मोनसे जागौमोन जेबो नङा ना पावला चलो जारो रिकॉर्ड बजा रहा है क्या ओम शांति चार्ज जैब है ओम शांति कारेन्ट फैबाय दासो शांति लिंगा हेकार नामखौ लिंगा हेकार लादो Where is gone? गया सार मोनसेबो जाखो गावदोलै सारमोन गनां गैया माथो नुदों लिंगा बाहाय सानै मा अके साइडआव थांबाय सेस बरबाद लकासार सानैबो सारि नाम्बार बरिया स्टक आरामसे बरिया आयै सानै पुस खालामदों आंखौ खेबसेनो चेस थैबायलै रायजोफोर आं लिंगाखौ दंफायो नंदों बे साइडजोंसो खालामदों बाला साइडआव मानसि दंमोन वान एचपि नालाय मानसिया बे नांबानो थैबाय जेबो नङा ल'जोबखामोन बिसोरो नैबेबो लास्टनियाबो चलो कोई नहीं हम फिर से ट्राई करेंगे जेब्लासिम देरहाया अब्लासिम ना मानो ओपी डेड ओपी
1 versus 4 This is a simulation Angko bala game palaya. set in a virtual world and does not represent real life. जायनो थाब रेखौ सोरबाय Please बेखौनो play in लाबाय ब्र moderation. गाज्रि Take मोननो frequent नाङा breaks मालाबा and play लालायगोन responsibly. गाबोनबो गेलेलायगोन ना दिनै जोंना सासे टिममेट गैयिखाय गेलेनो मोनदों आरो सासे ओमफ्राय मालाबा आं टिममेट गैयालासिनो गेलेबा सल' गेलेबा साथाम हाबनो हागोन आंजों टेनसन गैया दा एसे मिस्टेक जालांबाय जोंना खेलाया सिलाय मोनसेयावबो गावनो हायासै आरोना मुब्रा गोजाना एरेंगेलखौ दासो गेलेखांबायमोनलै बिराद गोबाव जायोलै ओंखायनो बायो आरो एनिमिखौ नागिरलाबाय थानांगौ बारा गोबाव गेलेजानाय नंला जोंना दायो खेला दङ नालाय ओंखायनो जोङो बारा गोबाव गेलेनो हानाय नंला आरोना 6 घन्टानि थाखाय बासिनानै दोननांगौ जायो 2 घन्टानि थाखाय दा 4 घन्टा जानाय लोगो लोगो आं दोननांगोन नङाबा आं दायो खेलाखौनो होनो हानाय नङा मा जायगा जागोनथाय बेयो हट स्प्रिं एनिमि गैया नामा एनिमि नुवासै माथो गोमोरनो बट मोनदां I got supplies. एनिमिसो Watch out. दंबावो नामा बुस्थुआ चलो हम रिवाइव खेलेंगे रिवाइव खेलेंगे हम Thank you. चलो कोई नहीं अभी हम ढूंढेंगे एनिमी नहीं बटसोलै सारमोन हगार बेखौ आंनो बटफोरखौ थांदो लिंगा दावखोबाय हनै गैथारबावगोन आरो लिंगाया होमबाबो नुबाय गावमारबावबाय बमा होलै बालखौ बमा होनांसिगोन बेखौ M24 नांगौ नामा सार नाङालै सार गावदोन सोलोंदो नाङालै जाया आंजों मार खालामना दोन दे होमबाबो लायगोन आं एबाव Watch out. I got supplies. खारनाय खाथियाव दं M24 नि माबा दं I got supplies. आपग्रेड खालामग्राया बिथां लाबोलाय बेयाव साप्लाय होदों आं आपग्रेड खालामग्राया आंनाव दं आपग्रेड खालामना फै मोनबाय दा M24 आ लायगौ I got supplies. आरो बरा गावलायबाय होलायबायलै बाला ओइ गारबोबायमोन आं माबाखौ आपग्रेड खालामग्राखौ र' लायनाय दां चलो ये रामा बट गोजा फैखोब्रा आच्छा बेखौ मारै आपग्रेड खालामो खोन्थालै आंनो एसे इउसआवथ' इउस माबा बेगाव थांदो मा बारायो ओमफ्राय बे बुस्थुआ डेमेज बारायो अबेथिं दं Watch out. न'आव नामा हारसिं नामा
हारसिंमोन दां Oh, नै enemy. Marked a location. औ नुबाय थादों होथेबायलै दंफाङा ओइ बाला होहरलायबाय थांदो पुश खालामदो सासे दंबावो ओरै Enemies ahead. र' गुलि लानि Marked a location. ओइ सिथोबा सेस बासायबायलै सासे गोलैबावबाय थांद' थांद' हिट जाबाय All dead ना नाइस अलरेडि जानो हागौ किल मोनबाय आं Great work OPGG सासे मोनबाय आं गुदुं गोलैलाजोब्बाय मानसिफ्रा बे दांना एम्फौनि खुलिनांगौलै सारमोन दंबा नै दङ मोनबाय मोनबाय पाइसे पाइसे गो पाइसे मा गारि लाबोखोरा लेंगा सारालाय Sholen सार चाइटी लागे ओरैबो मोनाखैगोनलै सार मा रेन्ट राखोब्रा ना नेटा गाज्रि ओरैबाबो लादो नैबे मोनसे ओरैबाव थांदो ब्लु मार्किंआव मोनो खोमा हेलौ बिबारि एनिमियानो नुब्रासो माथोलाय लिंगा अपि Enemies ahead. सोरबा नुब्रा फैयो सोरबा गोरों फैयोलै एराब्लेम दंबावो लालां आबुरे जाखाबाय मारै गाखोनांगौ बेखौ गाखोजायो रजाखौ मोननो हागौलै माखा बायदि केम खालामखायोलै आयौ साला बिदि केम खालामबाय थायो न'सोमोन Thank you. जागौमोन फाग्लाया नोंखौबो गावदों अम दंलै सार लादो अमखौ ला लादो सार लादो अमा ओइ आं लायालै गावनो रोङा लागौ आं र' होमबालाय डाबल अम लानोसै नामा मोनसे M2 ओइ मोनसे अम साला चलो कमेन्ट करो गाइस लोग मारै मोनदों Marked a location. आइ एक्सटियाबो हिट मोनलै सारमोन लादो सोरबा नांलेरा नै गोलैबाय हारसिंनो आसोला हारसिं खोलैबाय खोलैयोलै बे हारसिंनो दंना गैला पार्टियानोथ' दङ नोंजों दं नामा औ बिदिनो आं एसे लेट सोलाय सारनै एसे र' आखा फिसा आङो फारसेथिंसो दंथारो सिङाव ओइ अबेनिफ्राय गावखो खननैल' नांफैबाय गाव जाखोना
बे गोजौनिफ्राय नोंनिथिंनिफ्राय Marked a खननैल' location. नांफैदों मारै थैखो आं खेबसेनो खर' नांगौ खर' सार खर' खर'आव नाङाखैनो डेमेजआनो गैया बेसावसो हेकारसो नामा इभेन्ट फैलाय थाब फैलाय इभेन्ट नाम्बार सारि फैथाब खननै खर'आव डेमेज जायाखै नै बेसावसो नांदों मारै थैखो बे नाम्बार सारि र' सार र' नायनायदों बे मानसिखौ मा बुस्थु मार बे आंखौ नुना नुवाखै नायनि आं र' बे नाम्बार सारि फैबाय दे हनै नकबाव हनै सासे बे मानसिया हेकारलै हेकार हिकार नङालै हो हिकार नङा बे गुदु गुदु होनबाय सासे थैहैबाय जारला Please recall me. रिकल खालामनो सेस्था खालामनांगौमोन हेकारलाय बे फुरा हेकार आंखौ माबायदि गावदों बबेजों हेकार बबेजों एफा माबा गोजाननिफ्राय खालामनांगौ जाखो रिभाइभ खालामनांगौ जाखो Don't give up. Your teammates can still recall you. गारिया जोंनाव फैथाव गारिया थांगौ मागौ जोबलायलायसिगोन सल' मारस'बा थाल मोनसै आङो गावजों जोबा गारि मोनबाय ना गाज्रि गावदोंलै बे जाखो हारसिं गारियालाय जाजोब्बाय डिपिजों बिसिनि खिमोनना बेयो रिपर्ट हो जेनेबा मोजां गावदों खिन्थु गैला होनबा हास्लाब मारै गावखोथाय आंखौ आं स्ट्रिमावसो नायफिनसै दायोहाय बेबे जन नांबा हास्लाबना हास्लाबनो हागौ एसे थाब थांबा हास्लाबगोन दां हास्लाबो जेथाखौ दे जाबाय I'm recalling a teammate. गावाबानो जाबाय Thanks. ओंखारदो बेनो ना बेहा ओंखारहैयो नोंसिनि गोसो जों गैलालै बेयाव ओंखारदो आं गारि लाना थांगौ ओमफ्राय लुथि नांगौआसो आं एम्फौ होगोन सोरनोबा नांगौबा आंनो जिखुनु जागुलि सिलायो न' फैबायलां I got supplies. बे डिपि वालाखौ मोजां नायदे आयौ नागाव सोर गावखो ओइ इबोलनि खाथियाव Enemies ahead. गावदो इबोल गावदो Enemies ahead. Enemies ahead. ओइ नुबसो गावदो आया रावबो गावा माथो Help. मा जायो आया इबोला माथो जाखो अबाव मोनबाय बे इबोल थैनायाव नुबसो फुरा मानसिया बे दं बे इबोलनि खाथियाव Awesome. लावबायलै सासेया अमगावराव बोरै नुहुरलाजोबखो प्रपार्टिबो गैया बालसो Watch out. ओइ मा Help. ओइ सेस मारै गावखौसो Let's fight together. बेखौनो दनिफ्रायनो फागोन बेनो गावदों दहाय नोंसोर माबायाव बे मा होनोमोनलाय माबाजों गावनायाव बेनो गावदों हिल्स नांगौ आंनो हिल्स लिंक्सआनो गैया सासे दं नामा गैया नै ड्रिंक्स नांगौ नामा डिपिजों Thank you. गावदों डिपिजों गावनाया Awesome. आयौ थांसै Watch out. आयौ नांफैलाखायो नै बाला डिभिजन गावनाया
डिफिजन गावनाया बिदि गावदों ज' दहाय बागो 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 फासिबो गैया मानसि साब्रै ओइ नेमे बिल्डिं खाथियाव हिल्स गैयालै र' सिरियास जाबायलै गेम प्लेया र' रायजोफोर कमेन्ट्सखौ नायथ'नाय जायाखै फार्स्ट किलबो गैया माथो हिलाप खालामनि नोंनि खाथियाव दं दे महिल दंलै मेल्ला नैबा सबाव बायदो सबाव एनिमि दं फाला बेवहाय नैबे न'आवनो दंमोन दाला बेहाय गैयालै फुट स्टेप मोनलाबाय थादोंमोन बाव गैया गोजौआव दंथ' दङ न'लै ओमफ्राय दावखोरा मालाया गोजौआव होलायबाय है गाज्रि खालामबाय आं Awesome. खेलाखौ फोजोबसै दे सोरबा 1v1 नांनो होननाया फैदो सासे खनसे गेलेनोसै आं रुम आइडिखौ हरनोसै माबायाव गेलेथ'लालै हा रुम आइडिखौ सोरगोन नै गब्लिन फैबाय माथो थाथ'लै इबेल मामा र' टिममेटखौ लेंहरनि मा गेलेनो नागिरदों ना मादों बलार गेलेनो नागिरदों ना मादों होदो गेलेनोसै ओमफ्राय दा टाइमा बारलांला जोब्बालाय जोंना बिदिखौ जेबो नङा दे होमबालाय खनसे गेलेबावनोसैनोलै र' एनिभार्स खम खालामलाय एनिभार्स मा जाखो बेलाय अफ जाखोनाखो रेडि आया जालाखो बलारा अफलाइन एसो नायगासिनो दंमोन मानसिया मा जाखो स्पेक्टेट खालामदोंमोन सोरखौबा दे रेडि होदो खनसे गेलेबावनोसै आं नोंनो माबा हरदोंमोन आं ओंखायनो लेदार आच्छा फैबायना सोरबा हरबाय मोनसे टिम दे चलो रायजोफोर टुर्नामेन्ट गेलेनोबा थाब रेजिस्टार खालामदो नै स्लटआ फुल जानोसै जोंना टुर्नामेन्टआ जोंना 8टायावहाय जायनो चिकेन डिनार बेनो उइनार 50 थाखानि होनानै This is a simulation game set in a virtual world I got the and does quadra not represent elimination real medal. life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. 500 थाखा उइनार I made the प्राइस top 3 just ओमफ्राय now. सेकेन्ड प्राइसआ जाबाय 200 Awesome.
ओमफ्राय टप ट्रेगार माने जायनि स्क्वाडा बांसिन किल खालामो बेनो 100 थाखा Let's fight together. सो गाइस लुक हारि आप जइन जानो हागोन रेजिस्टार खालामनो हागोन नाम्बारा बुंलाय बलार 8135 रायजोफोर 8135 889395 889395 custom screens paid custom screens जाने बिन जुटा दे दे Grunas let's go guys Keep quiet. Grunas Linga My hacker heart is powered geared. 1 Impressive. versus 4 फैनोलै Let's go. जि गाजाथारा रुम गिदिर लिंहरदो रुम गिदिरनो फुल बिफोर होनसै लिंगासिनो हनै 1 versus 4 नो 1 versus 4 होनदों नामा Enemy कोई नहीं दो Watch out. रोगोनायाव सासे डेमेज गाइसमोन I got supplies. शॉटगन माका Help. किम खालाम थायोलै दासो जाबाय शटगानजों गुलियानो जोबफैबाय आंना Thank you. Awesome. सोर दासो जाया शटगानजोंलाय लिंगा एम नांगौमोनलै आंनो एमखौनो लास्लाबोआखै आंहा जा दुगाजोंनो नों 7 एम दं स्ट्राइक्सफोर दंजोबो आया सिलायबो मोना मानसिखौ लाना फैबाय आंनिथिं सासे ओमफ्राय मार जाखो आं सिलायबो मोना एम मोना मार जाखो रिखलांबाय एनिमिया बिफां गोजान थांगौ लिंगा गावनोबा I got supplies. Enemies ahead. ओमफ्राय मार जाखो आं एम आं गेजेराव फासैबाय होमबालाय न'आवबो दं सासे नुखाबाय आं न'आवबो खेबसेनो देर नामा होबाय आं न' दं Watch out. आंखौ दं मा खालामबाय खनसे Watch out. knock Marked a location. दंना गैला बुस्थुआथ' मिथिया एनिमि दंबावोदां रिखल होग्राया बे स्नाइपार गावजानाय नों खोमादां बाराबा मिथिला माबे बे आं गावनाय बट नङालै फाग्ला ए जानो हागौ बेखौथ' आं नुखाथारनाय बेखौ एनिमि बारनायखौ रिकल जाना फैनाय आं बे इउनिभार्सनिखौ मिथिगौ बैथिंबो दंमोन माखासेया बै मा होनोमोनलाय बै ओरै ग्रुनासनि बारनानै बे गावदोंमोन गारलादो गारिया नै जम राजानि बार्थडे हरलायबाय गलासो ग्रुपनि नामा जम राजानि बार्थडेखा बाल टिम नामखौ सोलायदो ब्र जादों ओइ माबाबो गैया एकेम फरायाखै नांजादों मानसिफ्रा थांफाथो लिंगायाबो लिंगा दं Thank you. बोरो सासेया
Ben dong. र' दोङा जागोन बे बाल Nipuk koneok. गावदो बरिया Awesome. टेमेजमेन्ट Watch out. दं Bom dong. Awesome. थैबायमोनलां Polisi बमजों bukan. मावसे मोजां आयै माथो किलखौ मोनालै नोगोद टेमेजमेन्ट साला डिपिआर लेट जायोना गावबोनाया बाल आं रोङालै Orang डिपिखौ pasti गावनो Thank you. सिदा खोथा आं रोंखाथारखाया एसे गेट दामबाबो जाबायमोन सल' Oंखारस्लाबनो हायाखै गारिजों फाग्लासो दहाय. आंथ' अनेस्टबो होदों बाल चल गारिजों नारसोमजाखादों आंथ' साकिन नाका गैला आंना फुल डेमेज जाबाय बाल बेस्टआ जेबोलै बेस नांलाया गोरोंफोरनो बेस बोरै खौल' निउदों Enemies खारेन्ट ahead. नांलायबाय मासथिनि मा जायोब्रा खारेन्ट नालाय Drop. Ang marekam na. Enemy थांदों. Boleh. Sigaw. गेलेदोंलै लिबिक किं दैलि गेलेयो एन्ड दैलि माबा होयो स्क्रिमसन टुर्नामेन्ट स्क्रिम्स एन्ड टुर्नामेन्ट होयो लानोसैलां एन्ट्रिखौ गेम खेलानोसैलां लाबाय माथो प्र माबानोब्ला नैबे नाम्बारावल' कल खालामदो एनिमि सिगाङाव ओइ दुगानसैलै बाल नायाखैनो Watch हनै out. खिथु बेंजोबनाय लिंगा खिथुबो दं गैला Yang hone. Dah kasih. गाज्रि फासायफैबाय गारियावनो गोलैदों आं Sabri kau nih. गेलेथ'ला थानाया। दे आं रुम आइडि हरगासिनो दं सोर नांनो फैदो मोनसे स्क्वाड जों साब्रै आं बानायसै र' खिथा बिसिनो खिथा ओमफ्राय लाजिनांबा लाजिनाङा दै खेलायावलाय जेननाय देरहानाय थाखायो नालाय फै सोर स्क्वाड फैयो जायखिया साब्रै फै आं लिरना हरनि बिसोर बारहोजोबलाय इउनिभार्सखौ बारबो 4 5 5 4 9 6 8 नो मा पासपर्टआ नुबायबा हाबफैदोल' G B B V B हाबफैदो गाइसमोन हाबफैदो रुमाव हाबफैदो थाब फैदो सोर हाबफैयो फै सासेल' फैयो ना साब्रै फैदो गावस्रा चेलेन्जल' हरो ओमफ्राय दाना फैला नामा फैद' दे हाबफैद' रायजोफोर थाब नङाबा गेलेथ'ला जों दोनथ'नाय जानोसै 4 5 5 4 9 6 8 पासवर्ड JB B रुम गेलेनोल' होनो ओमफ्राय गावसोर हाबफैयाबो माथो हाबफैद' 1% स्क्वाडबो चेलेन्ज लाहरो गावस्रा न'लै माथो रावबो फैला दाना हाबदो ओरै बारदो सानै बारदो गेलेला होनदां गावस्रा ओरैनो होनहरोल' चेलेन्ज लाहरोल' ओमफ्राय
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Cover me! Team match. Let's go. Bowlerखौ जिरायनाय र' ओइ र' खाबार The blue team has scored for the first time! 어디 दं सानैखौ बले बलारा बिराद ल'मोन आयौ बेजों हाया दे आं लं डिस्टेन्सआव ओमफ्राय आंना एम एस स्टप ना गुलिखौ बोखेनो हायाखै प्रेक्टिस खालामगासिनो दं आं दासो माने एम एस स्टप खालामनानै एम एस स्टप होनबाथ' आं लं डिस्टेन्सआव खिन्थु दा अबावहाय लं डिस्टेन्सआव बिराद प्रब्लेम जायो हेड कानेक्ट जानो Expired! Reloading! Enemy down! ओरै नांदोंमोन खिन्थु ओइस बारबोबाय आं बिराद डेमेजमोन जेबो नङा जोंना लिंगियानो गला होखायो नालाय Target down! ओहै मानो गाव हाबबाय थाया आं मिस्टेक No mercy! र' आयौ ओइ बिराद ल'खामोन बियो बिराद आं गाव जाबाय आरोना जेबो नङा आंबो ल'खामोन नालाय अब्बानिफ्राय गावदों Cover me! वाव बल्डार होलांबाय आंखौ बागदावलायनाय आं रेडि गैयामोन जेबो नङा आया र' Reloading! ओइ बिराद ल'लै आं ओ सानै फैबावबायब्रा फाग्लालै ओइ Cover me! Reloading! Killing spree for the red team! हायासलै माथो बलार नोंलाय दिनै आया लिंगिया अफलाइनसो जाबाय सानै मारै हानांगौ Cover me! र' Target down! Killed! Reloading! Cover me! आयै एम एस स्टपलै गुलिखौनो बोखैनो हाया फाग्लासो लं डिस्टेन्सआव माथाय ट्राइ खालामबाबो जाया
माने बिराद प्रेक्टिस नांगौ आरो ना एम एस सि स्टपबाथाय अन खालामबाथ' जेबो नङा आयौ मारै बासायखो Half बे of the match is over, and the blue team is in the lead. मिस्टेक आयौ सानै Reloading. आयौ लङाव जायालै लङाव जाया खस्थ' मस्थ' बोरैबासो The red नांखायो team is in the lead. Cover me. थै मारै जाखो जेनसै नामा Killing spree for the red team. बिदिखौफ्रा एम एस सि अन होनानै गेलेनानै जि दुगा बोरैबा बोरैबि नांफैलाजोबो बावथा बावथा सेसलै माथो गावजाजोब्बायसो ओइ आया बबेनिफ्राय गावहरो Killed. Reloading. Cover me. Reloading. Killing spree for the blue team. आयु बेजों हाया दे आं लङाव एनिभार्सजों बिराद गाज्रिखौ बे मिड डिसटेन्सआव नालाय हाला गुलिखौ बोथोरनो हाया Cover आं me. Reloading. Dead. ओइ गोजाननिफ्राय नुहुरबावबाय ओरै था थालिंगा Clear. Cover me. ओरै आइया बिगुर एम एस सि अनलै खाबाराव फैबाबो नांफैलाजोबो Reloading. Killed. बेराद ल'लै बलारा बेराद ल'जाय रायजा आइयै हेडबावलै The blue team doesn't have a lot of time left. Cover me.
आया मा देराखो टाइम जोब्बाय सेस लासिं सिं बानायबावनोसै खनसे एकदम एमएसि सल्भ खालामनानै प्रेक्टिस खालामगासिनो दंलै दासो जेबो नङा बिसोरबो गोरोंखा नालाय आं पारमानेन्टलि अफ खालामथारबाय आरोना एमएसिखौ आं मालाबाबो अन खालामफिनला चाहे जेनो जेना बे आंनि खोथा जेनबाय थाथों ओमफ्राय आं पारमानेन्टलि अफ खालामबाय आरोना बुस्थुखौ ओइ जाम्बालै इउनिभार्सआ मा बारबोखो थै This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. नों हरै दंमोन नालाय बिसिबा गौ जेनबाय थाबाबो आं एमएसिखौ अन खालामला आरोना मालाबाबो हा ओहो खालामा प्रेक्टिस प्रेक्टिस अलवेज प्रेक्टिस हार्ड होनदों हा अन खालामाखैथ' आं दाख्लैनिफ्रायनो है नाङालै लं डिसटेन्सआव खालामगोन मोनबा This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Team match. Let's go. खालामगोन माखौ र' खालामगोन अफ खालामला बलारनोबो एमएसिस्टा बेटा Blue team has scored for the first time. Marked a location. बिराद ल'लै बलारा आं ल'मोन ना अथिं गावखो आया उनावसो ये राम गावलायनो रोङालै आङो सानै फैगौ Nice shot. Target down. ओइ उनथिं गावहरबाय सानैखौबो जादोंमोन नाथाय उनथिं गावहरजाफिनदों बा जायालै लङाव जायालै आंना थैहैयानो फाग्लासो आयौ सानै उथिं दं बलारा आया मारै जाय नेटआ गाज्रि नामा बेना आंनासो गाज्रि बिर डाइरेक्ट उल्थासो थाफैदों मानसियानो बेनासो गाज्रिदां राइटआव दं ना सानै सासेल' दं बिराद ल'लै Cover me. Marked a location.
जोंसिगोन बे आंखौ स्लाइड खालामनायखौ Reloading! Cover me! हिट नांबाय Nice shot! Reloading! Cover me! Target down! है मानो स्लाइड खालामोबा Reloading! स्लाइडाबोथ' बे खेलानि नेम बाबु बल्डार Dead! Cover me! Target down! Reloading! Cover me! सानै ज' दं Reloading! The blue team is in the lead. Half of the match is over, and the blue team is in the lead. Killing spree for the blue team! Clear! Dead! ओइ साला नांहरथारबाय Reloading! Nice shot! Cover me! जा सिगि हरनांगौ फैनांगौ सिगि हरनांगौ फैनांगौ अके दं I got supplies. ओइ सानैखौ माखौ गावनो मानो जादों जेबो नङा थाब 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 Reloading! बरिया Dead! I'll cover you. Killing spree for the blue team. Cover me. आया आयौ एम एसिस्टा देनजारलै डाइरेक्ट खामाराव फैनानै नांफैलाजोब्बाय Great! You're about to win! The blue team is about to win. बे बल्डारखौ जिसोहैनो Nice shot! Reloading! Cover me! Marked a location.
इउनिभार्स गावहरबाय Oh, okay. How? Reloading! ठीक है Cover me! Blue team victory. देखा बॉलर ओरैनो देरहाबाय आइडि खौ लाना मा खालामब्रा गेलेनो मोना मा मोनालाय रायजोफोर दोनथ'नोसै ओइ थिनथा जानोसै फाग्ला हनै आउ र' खेला जासिगोन जोंना रायजोफोर